दा बेवहाय बिथाङा बिदि बेसलेस बाथ्राखौ बुंनो नाङा। दा दिनैहाय जा सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जाबाय। खुलुमबाय रायजोफोर, भारत रिपाब्लिक डे उदांस्रिनि मुङाव बयनिसिमबो बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, दिनै आङो नैबे बिथांनि थाखायनो भिडिअखौ लानानै फैदों। बे प्रहलाद ब्रह्मआ मा बुंदों बेखौ जों सिगां खोनासंनानै लाग्रोनि फै। दिनै बे फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा बेसलेस खोथाखौ बुंबाय थायो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटि समावथ' जेबो दावराव जायाखै। बे समाव दावराव दावसि खालामग्रा एनडिएफबिआनो खालामदों बा सोमावसारग्रा आफादफ्रा खालामदों। दा बेवहायनो अबर' सृष्टि जादों, मा जादों, गावजों गाव दागा हांगामाबो जालायदों, मानसि बुथारनाय जादों। बेथ' बे हाग्रामानि दिनाव जानाय नङा। बे हाग्रामा सासे सरकारि मानसि जानानै खुंथायखौ मोजां पिस लाबोनो थाखायसो खामानि मावबाय थादों आरो एनडिएफबिखौबो रायलायहोबाय थानो बिराद नाजाबाय थानाय जादों। दा बेवहाय बिथाङा बिदि बेसलेस बाथ्राखौ बुंनो नाङा। दा दिनैहाय जा सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जाबाय थादों बेवहायथ' बिराद निरिह मानुखौ दिनै बुथारगासिनो दं। जनकमोनखौ बुथारबाय, नङा होमबा? झारबारिनि आरो पर्बदरानि सासे, बिथांमोननो जास्टिस दाबो होनो हायाखै। आरो झारबारियाव बन लायनो थांग्राफोरखौ बुथारबाय, बिथांमोननोबो जास्टिस होनो हायाखै। साख्रि बाख्रि होनाय खोथा दंमोन, बिथांमोना दाबो होनो हायाखै। दिनै बिटिआर एक्टखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। बिथां लाजिनांगौसो। दा सोरबा मोनसे सरकारखौ सालायबाय दावराव दावसि खालामो, बे मोनसे जुक्ति जानो हायो नामा? गतिके दिनैहाय फेरेंगा मोनहा, मानाव गेदेर बिथांमोनहा दिनै बेबादि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना मावनानै देखायथों। दिनै बिटिआर एक्टनि इमप्लिमेन्टेसन खालामनानै देखायथों, 60टा समस्ति बानायनानै देखायथों, मेडिकेल कलेज बानायथों, ट्राइबेल इउनिभारसिटि बानायथों, दिनै इलेक्सनखौ थिग मथे फाथिथों, रन्जु दैमारिखौ बख'थों। बेबादि खामानिखौ माव। बिथांमोना गावसिनि खामानिखौ मावनो नागारै मालायखौसो दिनै समाल'सना खालामबाय थायोब्ला बिथांमोननोबो बुजिबाय बिथांमोना सासे अजयग राजनितिक नेता। बिथांमोना रायजोफोरनो मालाबाबो जास्टिस होनो हानाय नङा। रायजोफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि, दिनै इयुथ्सफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि, फरायसाफोरखौ थगायनाया बिथांमोननि खामानि, दिनै रायजो राजाफोरखौ थगायनायानो बिथांमोननि मोनसे प्रायर एजेन्डा होननानै दिनै जों बुंनो हायो। निश्चय बिथाङा ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंखादों। सोर फोथायदों रायजोफोर? ना नोंसोरबो फोथायदों? हाग्रामा महिलारिनि समावहाय दावराव जायाखैब्ला सोर दैदेनगिरिनि समाव दावराव जाया? कमेन्टआव नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन। 2003 मायथाइनिफ्राय लानानै 2020 मायथाइसिमहालागै रावबो गुबुन सरकारानो गैया, मात्र बिपिएफ सरकारल' दङ। अब्ला सोरनि सासन खालामनायावहाय दावराव जादों होननानैहाय प्रहलाद ब्रह्मआ सानखो रायजोफोर? आं बेखौसो आसरित मोनदों। दा बिथाङा एनडिएफबिफोरखौहाय आसि दिन्थिनानैहाय रायदों। दा एनडिएफबिफ्रासो दावराव खालामदों होननानै बुंदों आरो एनडिएफबिफोरखौहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा बिसोरखौहाय समाधान खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन होननानै बुंदों। सोर साबेसेया फोथायो? नाथाय आंथ' फोथाया। हाग्रामा महिलारि सरकारा एनडिएफबिफोरखौहाय सावरायनो नङा रायजोफोर, बिथाङा एनडिएफबिफोरखौहाय फोजोबस्रांनोसो नाजादोंमोन। जुदि बिथाङा दानि बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा एनडिएफबिफोरखौहाय सावरायनायनि गेजेरजोंहाय समाजावहाय गोजोन गोरोबथा खालामनो सानदोंमोनब्ला अब्ला मानि थाखायथो 2003 मायथाइयावहाय एकर्ड खालामखांनायनि उनाव 2004 मायथाइसिमहालागै बिनि गेजेरावहाय एनडिएफबिफोरखौहाय भुटान हादराव थानायखौनो गुबुन गुबुन देशजोंहाय लोगो जाफानानैहाय बिसोरखौ हुरननायावहाय हेफाजाब खालामा? बेखौनो बुङो नामा सावरायनाय? जुदि हाग्रामा महिलारि सारा मोजाङै सावरायनो आरो एनडिएफबिफोरखौहाय अनदोंमोनब्ला, बिसोरखौहाय गोरोबथा खालामनो गोसो जादोंमोनब्ला 2020 मायथाइसिमहालागै हाग्रामा महिलारि सारा 10 बोसोरनि गेजेरावनो मोजाङै हायोमोन। नाथाय नङा, हाग्रामा महिलारि सारनि गोसोआ एनडिएफबिफोरखौहाय माब्लाबाबो गोजोन गोरोबथा सावरायनायनि थाखाय थांखि लायाखै रायजोफोर। बेनिखायनो आं बुंबोबाय थादों, बिपिएफ गभर्नमेन्टआ बर' हारिखौहाय गुलाय गुजाय गुबुन हारिफोरजोंहाय दावराव दावसि सोमजिहोनो थाखायसो एकर्ड खालामदों।
माखासे दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफ्रा बे क'क्राझाराव थानाय इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेज बड'लेण्ड इउनिभारसिटि सेक्रेटारियेट अफिस हाग्रामा ब्रिज बिसोरखौ लानानै दुग्गागासिनो दङ नाथाय बर'नि फार्स्ट एकर्ड खालामजेननाया सोर हाग्रामा महिलारियानो नङा होमबा बिनि सिगां बिएससि एकर्ड खालामदों बेथ' जेबो खामानि होआखै बेयावथ' जेबो मावनायखौ जों नुवाखै नाथाय सेकेन्डआव जे फार्स्ट बर' हारिखौ गोजोन गोरोबथानि थाखाय एकर्ड खालामदों बियो बिएलटि बिटिसि अब्ला बे एकर्डजोंनो हाग्रामा महिलारिया गासैखौबो जागायजेननो गोनांखा आरो एकर्डखौ मानो खालामा बर' हारिनि थैखौ दान होनानैसो इन्डिया गभर्नमेन्टजोंहाय दावहा नांनानै बर'फ्रा एकर्ड मोनदों अब्ला बे जे इन्जिनियारिं कलेज सिआइटि मेडिकेल कलेज बेफोरो गासैबो सेन्ट्रेलनि फैफाखानाय दफाखा बियो हाग्रामा खालामालाबो सोरबा सासे दैदेनगिरिया खालामखागौमोन बेखौहाय आसि थुनानै दिन्थिबाय थानो दरखार गैया बिल्डिंल' लुनानै दोननानै जेबो खामानि होआ बिल्डिं लुखांनायनि उनावहाय बेयाव मा नांगौ नाङा बेखौहाय नायनो थाखायबो मानसि नांगौ दा बेसिखिनि मानसिखौबो हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोरसिमहालागै जुदि जगायनानै होनो रोङाखैब्ला होमब्ला बिल्डिंखौ लुनानै दोननायनिल' माथो लाब जाखो इसेबां दुगा बुंनो नाङाब्रा बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफ्रा आरो रनजित बसुमतारी सारखौहाय आखाइ आसि दिन्थिनानैहाय रायनाया बेबो मोजां नङा एनडिएफबिखौ रायनायानो मोजां नङा एनडिएफबिआनो बर' हारिखौहाय रैखाथाय होबोदों बिएलटिआ होआखै एनडिएफबिआ सावथाल बांगालफोरनिफ्राय बर' हारिखौहाय रैखा खालामदों बर' हारिया एम्फौफोर बायदि थैजोबगौमोन एनडिएफबिफोर गैयाब्ला ओरै फारसे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकार बियो आसाम सरकारजोंसो सापर्ट खालामनानैहाय बर'नि सेंग्राफोरखौहाय होसोग्लुङो बुख्रुब सुख्रुब खालामो एनडिएफबि साजायनानैहाय नंखाय लाइमोन सेंग्राफोरखौनो अब्ला बेबायदि दावराव दावसिया हाग्रामा महिलारिनि साराव बिनि हाग्रामा महिलारि सारनि समाव नङाब्ला सोरनि समावथो जाया प्रहलाद ब्रह्म किजानि बै समाव नोंबो बेबायदिनो खामानि मावोमोन खोमा आंथ' खोनादों आबसुनिफ्राय एरख'जादों होननानैहाय दा बै समावहाय प्रमद बर' सारा आबसुनि सोमावसारगिरि अब्ला बेजों लोगोसे नोंबो दंमोन खोमा दा आबसुआ नाजानायनि थाखायसो एनडिएफबिफ्रा उदां मोनदों एनडिएफबिनि न'खराबो उदां मोनदों नङाब्ला फिसाज्लानि जायगायाव बिफाखौ फंबायनि जायगायाव बिदाखौ बिनानावनि जायगायाव बिब'खौ फिसाजोनि जायगायाव बिमाखौ नैबे जानाय जाथायफोरा माब्लानि समावमोन बिपिएफनि समाव नङाला बबे समावमोन बेलाय एसेबां नंखाय बुंनो नाङा मिथिबाय दा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आंबो मिथिगौ 2008 मायथाइया मा हाग्रामा महिलारिनि सम नङा 2012 मायथाइया हाग्रामा महिलारिनि सम नङा 2004 मायथाइया हाग्रामा महिलारिनि सम नङा एसेबां नंखाय बुंनो बहानिफ्राय फैदों नोंलाय ना गावनि उदैनि थाखायनो रायजो राजाफोरखौहाय एसेबां थगायथारबाय नामा बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफ्रा फार्स्ट आसरित जोंनि बर' हारिनि पलिटिक्सआ 2008 मायथाइयावबो बांगालजों बर'जों जादों 12 मायथाइयावबो दावराव जादों बांगालजों बर'जों अब्ला बेखौहाय माबोरै नोङो दावराव जायाखै इंखा हाग्रामा महिलारिनि समाव होसोग्लुंलायनाय नंखाय बाखायावनो एनडिएफबि साजायनानै गावथारग्लुंनाय हमनानै लायनाय बे गासैबो हाग्रामा महिलारिनि समावनो जादों दा जेसेबांनाखि जेलाव जोबनानै दोनजादों एनडिएफबिफोर ना बे गासैबो हाग्रामा महिलारिनि समावनो जोबनानै दोनजानाय गोजा अब्ला माबोरै बुंखो नोङो हाग्रामा महिलारिनि समावहाय जेबो दावराव दावसि गैयामोन होननानैहाय आरो एनडिएफबिफोरखौ अनदोंब्ला मानो बेबायदि हमग्लुं हमग्लां खालामनानैहाय जेलावहाय सोनानै दोनखो लाजिनो सोलोंब्रा एसे दा बेनिखायनो आं बुंबाय थादों बिपिएफ पार्टीनि साननाय हनायफ्रा नैबेसोर बुरबक मानसिफोर बायदि मिथिबाय दा बिसोरसो थौले गोसोनि मानसि बिसोरसो जेरावहाय मानसि गाज्रिखौहाय मोजां खालामनो नाजानायखौनो
बिसोरो गाज्रि मोननानैहाय ससियेल मिडियायावहाय दावराव खालामबाय थादों। ओमफ्राय ओरै सासे दंबावो नै बिसोरबायदि मानसियासो बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामो। क'क्राझाराव मा दङ? बे मात्र बड'लेण्ड इउनिभारसिटि, मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, हाग्रामा महिलारिनि ब्रिज, मा दङ क'क्राझाराव? बर' हारिखौहाय मदद खालामनो हानाय क'क्राझार टाउनावहाय मा दङ रायजोफोर? ना माबा मोनसे कम्पानियानो दङ, ना माबा मोनसे फुड फेक्ट्रियानो दङ, ना माबा मोनसे सफ्टवेयार कम्पानियानो दङ, ना माबा मोनसे कल सेन्टारानो दङ? बर' हारिखौ डेभेलप खालामनो हानाय क'क्राझारावहाय 17 बोसोरसिमहालागै मा बुस्थु दङ? गामियावहाय एब्रेनानै थानानै गाव गावनिल' उदैखौहाय फिसिनो नाजानाया बे मोजां जाया। कम्पानि थायोब्लासो गावनि हारिखौबो डेभेलप खालामनो हायो। कम्पानि गैयाब्ला माजों डेभेलप खालामनो नोंलाय? गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे स्किम मोनोब्लासो गावनि हारिखौहाय नोङो फोजौनो हायो। जुदि गभर्नमेन्टआनो नोङो स्किमखौनो होआब्ला अब्ला बबेनिफ्राय नोंलाय मा खालामनो? हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सरखार सालायदों। 17 बोसोरावहाय बिथाङा मा मावनो हागौमोन, मा मावनो हायामोन? ना हारिखौनो बिथाङा दिन्थिहोनो हायामोन? ना बर' हारिनि थाखाय गोरों गोराखौनो बिथाङा लाबोनो हायामोन? गासैखौबो हागौमोन। दा 5 बोसोरावहायनो बेसेखिनियावनो बर' हारिनि गेजेरावहाय गोबां गोरों गोरा ओंखारबाय। ना माबा मोनसे हेन्डलुम इन्डास्ट्रिखौनो बानायदों, ना माबा मोनसे फुड फेक्ट्रिखौनो बानायदों, ना माबा मोनसे प्राइभेट कम्पानिखौनो बानायदों। मात्र गावबा गावनि उदैनि थाखाय साहा बागान बानायनानै लादों, बेल'सो। ना बबेबा बर' हारिनि थाखाय गोरिब सुबुंफोरनि थाखाय अनसुंथाइ होदों, ना सोरखौबा हस्पिटालावहाय मदद खालामदों? मा खालामनायमोन? माथो जेबोखौनो नुबोआखै। दिनैहाय जोङो नुनो मोनदों फ्राय बिपिएफ पार्टिनि प्रहलाद ब्रह्म बायदि सासे थिफुला मानसिया जोंसार आरो जनत ब्रह्मनि खोथा ओंखारदों। लाजिनांगौलाय बिसोरो। बै समावहाय साला अनसुंथाइ होनायनि सोदोबाखौनो बख'नो हायामोन रावबो रायजो राजाफ्रा। दाबो रायजो राजाफ्रा बेखौबो मिथिनो रोंबावासै आरोबाव। दा रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिनाया मोजां, मिथिबाय दा? बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामोब्ला माबायदि सालायो। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ खोनासं, आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया मा बुंदों। আৰু বিটিচিৰ নিৰ্বাচনৰ বাবে সাজু হ'বলৈ আহ্বান জনায়। বিটিচিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলোঁ, এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছোঁ। नोंगौ इलेक्शना फैगासिनो दङ, नाथाय बेयावहाय जुदि मोनफ्रोमबो पार्टिया आलादा आलादा बिसोरो जुदि गेलेयोब्ला अब्ला हाग्रामायाबो जेनगोन, प्रमद बर' साराबो जेनगोन। अब्ला गासैबो आलदा आलदा जागोन। थाङै थुङै जोंनि बर' हारिनि बिटिसिनि पावारा गुबुन हारिनि जागोन। अब्ला बेसेखिनिखौ रायजो राजाफ्रा बुजिया। 17 बोसोर सम होबायब्रा। इसिबां बोसोर सम होसेयावबो जुदि बर' हारिनि थाखाय इसिबां अनागारि उपद्रुत खालामोब्ला अब्ला बेबायदि सरकारखौहाय फेजेनाब्ला माबायदि सरकारखौ फेजेनांगौ दे बुंलाय नोंसोरो। आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामो रायजोफोर, जायफ्रा एनडिएफबिफोरखौहाय गजानायखौ लुबैदों आरो जाय न'खरनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारिखौहाय सापर्ट खालामदों आरो जाय एनडिएफबि न'खरा हाग्रामाखौ मोजां मोनदों, प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, नै बिथांमोननि थाखाय आं मोनसेल' बाथ्रा बुंनो सानदों, आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय। जुदि नोंसोरो गाव गावनि न'खरनि फिसा फिसौफोरखौहाय जेलनिफ्राय गजानो लुबैदोंब्ला नोंसोरो इउपिपिएल पार्टिखौनो सापर्ट होबाय थानांगोन। आरो जुदि नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौहाय, फिसायफोरखौ, फंबायफोरखौ जेलनिफ्राय गजानो लुबैयाखैब्ला अब्ला हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालाम, बिपिएफखौ सापर्ट खालाम। आंनि नुनायावहाय बर' हारिनि थाखाय बिमा बिफानि मेगननि मोदैया रानबाय, बेनिखायनो फसरफिननांसिगोन। दा रायजोफ्रा मा सानखो?
जुदि नोंथांमोननि थाखाय आंनि बे बुंनाया गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो नाथाय आं सिदा बाथ्रा बुंखायो बिपिएफ पार्टिया देरहायोब्ला जेलाव थानाय एनडिएफबिफ्रा गवा बे खाथांखा आंनि थाखाय नोंथांमोना नायलांबायल' थादो गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि